फाइनालि जोंहा गुवाहाटी सारियालि प्रग्राम खालामगोन बियो दा दसे उनाव थांगोन स्टेज प्रग्राम खालामनायखौ ओमफ्राय जोंनि जायगायाव फैनानै जायगा बेसे खिथाना हरदो अडियन्सफोरा मिथिगोन दरं डिस्ट्रिक्ट गोलैयो जोंनिया ओमफ्राय गामिया सियालमारि होननानै बुङो माने मंगलदै सेटिं नामा मंगलदै बारबोनांगौ आरो इथिंनिफ्राय फैयोबा आरो नैथिंबो थाङोबा रौता बारलांनानै दलगाव बेनिफ्राय नोंथांमोनहाबो नायलांदो आब'नि पारफरमेन्सखौ दसे उनाव जोंबो नायलांसै आरोना दिनै माने हेन्डसजों नङा खाम सिफुंजोंसो आं माने फैनाय जादों आरो बर' थुनलाइ जोनोम सान हिसाबै बर'नि दामजुजों माने आं खननो सानदों बर'नि कालचार हिसाबै दा नोंथांमोनहाबो नायलांदो आब'नि आंबो फार्स्ट टाइम माने नोंथाङा मोजां नांबाय आरोना लोगो मोननानै बेनिफ्राय जोंहा बिखुनजो फैदो आइ बाबाखौ लांनो थाखाय ओमफ्राय बिनानाव फैदो आरो ओमफ्राय जोंहानि बिबोनां सासे फैदो होमबा दा नायलांबाय थादों नोंथांमोना आब'नि पारफरमेन्सखौ बारदै सिख्ला नोंथांमोनखौ जिखुनु दैदेनगिरि बिथांमोनखौ फिटनेस लांफैनो थाखाय खावलायनाय थाबाय हेल' बिथाङा थाबायबोनायाव एसे लेट जादोंनो सेन्देला एसे थरल' गनायाव मोनफैग्लाबाखै जौसांसिम अननानै जौसाङाव थांनानै बान्थाखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय फै जान्जाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि नोंथांमोनखौ जों बेहाय नायगारदों ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबायानो सिंगारखौ माने सोर फैदों जोंहा गुवाहाटी सारियालिनि माने सिंगारा फैदों आरोना ओमफ्राय आब'खौ आङो लोगो मोनफेराखैमोन मोजां नांबाय ओमफ्राय दसे मेथाइ खननायखौ नायनोसै मोसानायाव दा मोसाग्रा नैथिंबो दङ नै सेंग्राफ्रा मोसाना मोसाया नाय नैथिं जागासिनो आरोना बयबो नायनो फैदों आरोना नै सिंगारखौ दायो सिंगारनि मेथाइ खननायखौ नायसिगोन नायनो हागोन नोंथांमोना
एसेबो मोजां नङा आदा एसेबो मोजां नङा अखा हानाय बोथोराव आदाया गारि मथराव अखा हानाय बोथोराव आदाया गारि मथराव नोंनि लंपेन्ट हलं थलं जानजियाव गैया बेल नोंनि लंपेन्ट हलं थलं जानजियाव गैया बेल अखा हानाय बोथोराव जुथा मुजा गाननाया एसेबो मोजां नङा आदा एसेबो मोजां नङा अखा हानाय बोथोराव आदाया गारि मथराव अखा हानाय बोथोराव आदाया गारि मथराव अखा हानाय बोथोराव आदाया गारि मथराव गोजोन्थों